खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेशन कार्ड गोनां सुबुंफ्रा बेसेन नाङै माइरं मोननो थांगासिनो दं नंगौ फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो थांगासिनो दं 1 फेब्रुवारिनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि आखायाव माखासे सानल'सै आरो माखासे साननि उनावनो नोंथाङा बेसेन नाङै सरकारि माइरं मोननो हागोन अन्त्योदया अन्ना योजनानि सिङाव साफ्रोम मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन लोगोसे मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगौ आरो साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो अन्न सेवा सप्तानि सोमोन्दै डिलारआ जानबुंजों फोरमायनांगोन रेशननि गलाफोरखौ 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम खुला लाखिनांगोन रेशन गलादारजों लोगोसे बायग्रायाबो नेमफोरखौ मानिना सोलिनांगोन रेशन मोननाय समाव नोंथांनो खम माइरं होदों नामा सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फन नाम्बार फोसावदों बै जानबुं नाम्बारा जाबाय 180034536111 आरो 1967 रेशन गलानि बिगोमाया माइरं खम होयोब्ला नोंथाङा बै नम्बराव अजद हरनो हागोन आरो नोंथांनि मोनसे अजदजों रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म लाख लाख रेशन कार्ड गोनां सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रेशन कार्ड गोनां सुबुंफ्रा बेसेन नाङै माइरं मोननो थांगासिनो दं नंगौ फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो थांगासिनो दं 1 फेब्रुवारिनिफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव नोंथाङा रेशननि माइरंखौ मोननो हागोन नोंथांनि आखायाव माखासे सानल'सै आरो माखासे साननि उनावनो नोंथाङा बेसेन नाङै सरकारि माइरं मोननो हागोन अन्त्योदया अन्ना योजनानि सिङाव साफ्रोम मुलाम्फा मोनग्रा नखरा 35 किल'ग्राम माइरं मोनगोन मोनफ्रोमबो नखरनि साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफ्रा साफायाव 5 किल'ग्राम माइरं मोनगोन लोगोसे मुलाम्फा जानाय माइरंनि बेरेखायै EPOS मेसिन सोरजिनाय रसिदखौ बुथुमनांगौ आरो साफ्रोमबो मुलाम्फा मोनगिरिफोरनो अन्न सेवा सप्तानि सोमोन्दै डिलारआ जानबुंजों फोरमायनांगोन रेशननि गलाफोरखौ 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिम खुला लाखिनांगोन रेशन गलादारजों लोगोसे बायग्रायाबो नेमफोरखौ मानिना सोलिनांगोन रेशन मोननाय समाव नोंथांनो खम माइरं होदों नामा सरकारा रेशन कार्डनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय फन नाम्बार फोसावदों बै जानबुं नाम्बारा जाबाय 180034536111 आरो 1967 रेशन गलानि बिगोमाया माइरं खम होयोब्ला नोंथाङा बै नम्बराव अजद हरनो हागोन आरो नोंथांनि मोनसे अजदजों रेशन गलानि बिगोमाया जोबथेसालियाव थांनांनो हागौ